खुलुमबाय लोगोफोर, गोजोन फुंबिलि बयनिसिमबो। नोंथांमोनखौ डियार ब्रह्म चेनेलाव आरो फिन खेबसेबाव बयखौबो बरायनाय बावहरग्रोनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव आरोबाव माखासे गोदान खौरां लानानै फैबावलायबाय। आसा खालामो नोंथांमोनहा खौरांखौ खोनासंनानै मोजां मोनगोन। आरो बेजों लोगोसेनो नोंथांमोनहा सानफ्रोमबो फुंबिलि समाव बेबादिनो गोदान खौरांनि आपडेट मोननो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो आरो खौरांखौ खोनासंनानै मोजां मोनोब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो कमेन्टबो खालामनानै होलांब्लानो जाबाय। दिनैनि गिबि खौराङावनो दङ बिटिसिआ 1.66 लाख रानस्राव जानांनाय आबादारिफोरखौ मदद होगोन। सिएम प्रमद बर'। बिटिआरआव गोहोम खोख्लैनाय गिख्रंथाव रानस्राव बायदि थासारिखौ नोजोर होनानै बिटिसिनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'आ एसेल' अखा हानायनि जाहोनाव आबादनि खहा जानांनाय आबादारिफोरखौ आबुं हेफाजाब होनो खोथा होदों। क'क्राझाराव मोनसे खौरां मेलाव बर'आ बुंदों दि 2025 मायथाइया आबादनि थाखाय गिदिर जेंना लाबोदों। 2300 हेक्टेयर माइ फोथार आरो 24,618 हेक्टेयर आबाद फोथाराव खहा जानायजों लोगोसे फ्राय 1500 गामिफोरा खहा जादों। अखानि आंखाला गोब्राब। बाक्सायाव 72%, चिराङाव 62%, क'क्राझाराव 59% आरो उदालगुरियाव 36%। 69,000नि बांसिन नखरफोरा गोहोम गोग्लैयो। गासैबो 18 खाजोना बेंखन आरो सा 45 आबाद जौगाखां मावख'गिरिफोरा हाइ एलार्टआव दं। बर'आ बुंदों दि आबादा बिटिसिनि थाखाय मोनसे जौसिन नोजोर। बे सेक्टरनि बाजेटआ 1,990 कौटि रांनिफ्राय 3,000 कौटि रांनि बांसिन जाबाय। बिथाङा अखानि सायाव ओनसोलनि आबुं सोनारनायखौ नोजोर होदोंमोन आरो जगायनाय खान्थिनि गोनांथिनि सायाव गोसो होदों। जुदि 15 आगस्तसिम अखा हाया अब्ला बिटिसिआ 69,000 गाज्रिसिन गोहोम गोग्लैनाय आबादारिफोरनो थाबैनो हेफाजाब होगोन। जोबनायाव 1,66,600 आबादारिफोरखौ मदद होगोन। मददआव दालिफोर, जुखाम, बेसर, दालि, मैखुन आरो मटर बायदि गुबुन आबादफोरनि थाखाय बेगर, आगजु आरो जुन्थिफोर थागोन। आबादारिफोरा फैगौ सानबानि गेजेराव ओनसोलारि आबाद मावख'फोरनिफ्राय आर'ज बिलाइ बुथुमनो हागोन। बिटिसिआ अखा सायाव सोनारनायखौ बाङाइ खालामनो आरो इयुननि बारहावा जेंनाफोरनि थाखाय साबसिनै थियारि जानो थाखाय फैगौ बोसोरनिफ्राय गोदान दै जगायनाय मावथांखिफोर जागायनो सानथांखि लादों होनना फोरमायनायखौ मिथिनो मोननाय जादों। नैथि खौराङाव दङ सा-सानजायाव 2027 मायथाइयाव 39थि हायुंआरि गेलेमुफोरखौ लोगो खुंनो हागौ। गासै 8 सा-सानजा रायजोफोरा 2027 मायथाइयाव 39थि हायुंआरि गेलेमुफोरखौ लोगो खुंनो हागौ। मिरुजों थांखि लाजानाय बे गोदान मडेलखौ 26 जुलाइआव शिलंआव खुंजानाय मोनसे ओनसोलारि गेलेमु मेलायाव मदद होनाय जादों। मेघालयनि गेलेमु मन्थ्रि सग्लियार वारजिरिआ अरुणाचल प्रदेश, आसाम, मणिपुर, मेघालय, मिज'राम, नागालेन्ड, सिक्किम आरो त्रिपुरानि बाहागो लानायजों बे जथुमखौ दैदेनदों। बेनि सिगाङाव मेघालयआ हारसिङैनो गेलेमुफोरखौ खुंनो थियारि जादोंमोन। बबेखानि एमएसअएनि मावफुं आफादगिरि जन एफ कारसिंआ बुंदों दि ओनसोलारि खौसेथिखौ बांहोनो आरो ओनसोलनि गेलेमु रोंग'थिखौ दिन्थिनो थाखाय जथाय बानजायनायनि सानस्रिखौ नाजावनाय जादों। वारज'रिआ बुंबावदों दि बे हाबाफारिया लाइमोनफोरनि बाहागो लानाय आरो गेलेमुनि बिथायारि सानज'थायखौ बांहोगोन। मावख'गिरिफोरा मेगा हाबाफारिनि थाखाय सानथांखिफोर आरो लजिस्टिकखौ थि खालामनो थाखाय थाबैनो फिन जथुमगोन। थामथि खौराङाव दङ 2033 मायथाइसिमाव गाहाय मन्थ्रि जानो हागौ हिमन्त बिश्व शर्माया। बिटिआर सोलोंथाइ बोसोनगिरिनि बुंफुरलु। डक्टर आर.एन. सिन्हाया इयुननि गाहाय मन्थ्रि महरै सिएम शर्माखौ रायखांदों। बिटिआरआव फरायसा इन्टेलिजेन्स टेस्ट बेखेवदों। बिटिआर सोलोंथायारि बोसोनगिरि आफादनि गाहाय बोसोनगिरि डक्टर आर.एन. सिन्हाया 2033 मायथाइसिमाव आसाम चिफ मिनिस्टार हिमन्त बिश्व शर्माया भारतनि गाहाय मन्थ्रि जानो हागौ होनना इयुन रादाब होदों। बिथाङा बाक्सा जिल्लानि सालबारि गोजौसिन गेजेर फरायसालियाव डार्मेट'ग्लिफिक्स माल्टिपल इन्टेलिजेन्स टेस्ट (DMIT) जागायनाय समाव बे बिबुंथिखौ होदों। थाखो 5 निफ्राय 12 सिम फरायसाफोरनि मिथिंगायारि गोहोखौ बिजिरनो थाखाय मोनसे बिगियानारि आगजु DMIT आनजादखौ गासै बिटिआरआव लाबोनाय जादों। बेखेवनाय हाबाफारियाव सा 1,000नि बांसिन फरायसाफोरा बाहागो लादों। बे हाबाफारिनि थांखिया फरायसाफोर आरो बिमा-बिफाफोरखौ साबसिन जिउ राहानि थिरांथा लानायाव लामा दिन्थिनाय। डक्टर सिन्हाया बेखौ गावारि सोलोंथाइ आरो जिउ राहा बिथांखिनि गेजेरजों सोलोंथाइखौ साबसिन खालामनायाव मोनसे गेदेर आगान होनना बुंदों।
ब्रैथि खौराङाव दङ पर्बतझरायाव अकिल गगैनि नुजाथिनायाव सुबुं दोलोनि गेदेर बाहागो लानाय हाबाफारि। फैबाय थानाय बिटिआर बिसायख'थिनि थाखाय मोनफ्रोमबो राजखान्थि दोलोआ आफादारि बिथाखौ गोख्रों खालामनो सान-हर खामानि मावबाय थानाय समावनो अकिल गगैनि दैदेननायाव पिपल्स पार्टियाबो दोलोनि खामानिखौ हाखु-दाखु मावनाय नुनो मोन्दों। सनिबारखालि शिबसागर बियाबनि आफादगिरि आरो एमएलए अकिल गगैनि नुजाथिनायाव पर्बतझरा बिधानसभा बियाबनि देबितालायाव मोनसे गिदिर सोसननाय हाबाफारि खुंफुंनाय जादों। रेलियाव एमएलए अकिल गगैआ बिजेपि, कंग्रेस, इउपिपिएल, बिपिएफ आरो गासैबो दोलोफोरखौ सोंखारिदों। बिटिसिनि बारग' मावफुंगिरि सोद्रोमा हाग्रामा महिलारिनि बिबुंथिनि फिननाय होनानै एमएलए अकिल गगैआ गोजौ आसामनि दैदेनगिरि नामनियाव जेबो खामानि गैया। एमएलए अकिल गगैआ बुङो दि जेब्लाबो सुबुं दोलोआ बिटिआरआव हाबफैयो, इउपिपिएल आरो बिपिएफनि गाहायफोरा सोमावगासिनो दं। सोरखारा गासैबो बर' सुबुंफोरनि आदानि ग्रुप पर्बतझरानि भुमिपत्रफोरनो हा होनायनि सायाव गगैआ बुङो। जाय सानखालि बर'फोरा बर' सुबुंफोरनि हाखौ दांगोन, जों बर' सुबुंफोरखौ लोगोआव लांफागोन आरो प्रमद बर' आरो हिमन्त बिश्व शर्मानि बेरेखायै जांख्रिखांगोन होनना फोसावगोन। बर' सुबुंफोरनि गोबां हा होयोब्ला प्रमद बर' आरो हिमन्त बिश्व शर्माखौ गोजोनै थानो होनाय जानाय नङा। बेनि गेजेराव होखारनायखौ लानानै गोजौ आसामाव सोरखारखौ मदद होग्रा हारिमायारि आफादफोरनि सायाव बिबुंथि होनानै बिथाङा बुङो दि हारि, धोरोम, फोलेर, राव सायख'आजासे रावबो थागिबि सुबुंफोरखौ होखारनो नाङा। जुदि बे मावथांखिनि थाखाय हानि गोनांथि जायो, अब्ला रायजो-राजाफोरजों सावरायनानै आरो गुबुन राहा खालामना बेखौ थाबैनो लानांगौ। बेयो सुबुंफोरनि खामानि। रायखसनि खामानिखौ हिमन्त बिश्व शर्माया मावगासिनो दं। हिमन्त बिश्व शर्माया दा हारसिं न' लुनो हायाखै। बिथाङा सुबुंफोरनि रां लुथिनानै न' लुदों होनना बिथाङा बुंथिदों। बाथि खौराङाव दङ शिबनाथ ब्रह्मआ बिपिएफआव हाबबाय। बिसायख'थिनि सिगां बिटिआरआ बिजेपिनि थाखाय मोनसे गिदिर दुखु मोननाय। बिजेपिनि क'क्राझार जिल्लानि बारग' आफादगिरि शिबनाथ ब्रह्मआ बिजेपि नागारनानै बिपिएफआव हाबदों। बिजेपिनि सासे गागि दैदेनगिरि जानायनि अनगायैबो शिबनाथ ब्रह्मआ बिजेपि एसटि मर्चानिबो आफादगिरिमोन। बाक्सा जिल्लानि बरमानि कारुवायाव सनिबारखालि जानाय बिपिएफनि 90थि मिरु मावफुं मेलाव शिबनाथ ब्रह्मआ दोलोनि आफादगिरि हाग्रामा महिलारिनि नुजाथिनायाव बिपिएफ दोलोआव हाबो। द'थि खौराङाव दङ हाग्रानि जिब-जुनार फालांगिनि गाहाय बाहागोआव मोसानि पार्टजों लोगोसे चिरां मैहुर खालामग्राखौ हमदों। चिरां जिल्लानि पानबारि पुलिसआ मैया सनिबारखालि बिजनी ओनसोलनि सिङाव थानाय 4 नं दैलंझार गामियाव अपारेसन खालामनानै सासे सिखाव मैहुरखौ हमदों। दायनिगिरिखौ बे गामिनिनो थागिरि 40 बोसोर बैसोनि कमल मण्डल होनना सिनायथि होदों। मोनसे स्रोत सुलुंनि बिथायाव पुलिसआ बिथांखौ बै समाव हमदों जेब्ला बियो आयेन बेरेखा हाग्रानि जिब-जुनारनि बाहागोफोरखौ रोगागासिनो दंमोन। पुलिसआ बिथांनिफ्राय गंथाम मोसानि हाथाइ, मोन10 मोसानि पंजा, मोसानि हारानि 144 थुख्रा, गंसे मटर साइकेल AS26B7603 नम्बर गोनां आरो गंसे अप्प' मबाइल फन जब्द खालामो। कमल मण्डल आरो जब्द खालामनाय बेसादफोरखौ पानबारि पुलिस थानायाव लांनाय जादों। जदिउबो हमनाया सुक्रुबाराव जादोंमोन, पुलिसआ सनिबाराव खौरां बिजोंजों गुवारै फोरमायदोंमोन आरो बुंदों दि नायबिजिरनाया दासिमबो सोलिगासिनो दं। स्निथि खौराङाव दङ बड'फा इउएन ब्रह्म सुपार 50+ मिशननि थाखाय सायख'जानाय बिजाथिफोरनि मुंखौ फोसावबाय। बिटिआर सोलोंथाइ बिफानआ इउपिएससि आरो एपिएससि बिजाथिफोरनि थाखाय बड'फा इउएन ब्रह्म सुपार 50+ कचिं हाबाफारिनि थाखाय सायख'जानाय बिजाथिफोरनि मुं फारिलाइ फोसावबाय। लिरनाय आनजाद आरो गावारि मोगा-मोगिनि उनाव इउपिएससि आरो एपिएससि कचिंनि थाखाय साफ्रोमबो सा 15 बिनायसाफोरखौ सायख'नाय जादों। जोंसार दैमारिया इउपिएससिनि फारिलाइयाव 180.5 स्करजों गोजौसिन मासि आवग्रिनो हादों, जेराव इस्टार सांमाया एपिएससिनि फारिलाइयाव 179 नम्बरजों गोजौसिन मासि आवग्रिनो हादों। मोन्नैबो थाखोनि थाखाय वेटिं लिस्ट फारिलाइफोरबो फोसावनाय जादों। सायख'जानाय बिनायसाफोरखौ थाबैनो बेसेन नाङै थाग्रा कचिं हाबाफारियाव हाबनो थाखाय फैगौ आगानफोरनि सोमोन्दै मिथिहोनाय जागोन। आरोबाव गुदि खिथा मिथिनो थाखाय www.education.bodoland.gov.in आव मोननो हागोन। अब्ला दिनैनि खौराङा एसेनोसै। नोंथांमोनहा जुदि सानफ्रोमबोनि फानजामुथि नायनानै मोजां मोनोब्ला स्क्रिनाव होनाय चेनेल बड' इनफ' पइन्टआव थांनानै नायहैनो हागोन। गोजोन्थों।